खुलुमबाय लोगोफोर बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै 30 नभेम्बर 2025 दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना 30 नभेम्बर 2025 नि फानजामुथिया बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै मिन्थिनो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। फै बिदिब्ला बै मोनसेनि राशिफोरनि सोमोन्दै मिथिना लानि। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनैनि दिनाव गोसोखौ उसुखुथु मोननो हागौ। सावस्रिखौ गाज्रि मोनखांगोन। हारसिङै सम हगारहरनो गोसो जागोन। बानाय मोननायनि थाखाय गोनांथि खामानिखौ थाबै मावफुंनो हानाय नङा। सोमोन्दोआरि बिथिङाव जेबो देखायनो नाङा। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। दिनैनि दिनाव नोंथांमोना नखरनि सुबुंफोरजों सम हगारहरगोन। नखर संसारा गोजोनै बारलांगोन। देहाखौ मेंग्लिनाय मोनखांनो हागौ। माबेबा समाजारि खामानियाव थांनो गोनांबो जानो हागौ। वृषभ राशिफोरनि थाखाय खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मिथुन राशि। मिथुन राशिफ्रा दिनैनि दिनाव बायदिसिना जेंना जेंसिनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। बे समाव मोजां नोजोर होनाया गाहाम। सावस्रिया लोरबां जानो हागौ। रागाखौ हमथाना सोलिलांनाया मोजां। गोनांथि मुवा बेसादखौ मोजाङै लाखि। साननायनि लैथोआव गोजोमना हरखाबै निर्णय लालाबायनो नाङा। फालांगियारि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। सिंह राशि। सिंह राशिफ्रा दिनैनि दिनाव मोजां खामानिजों सोमोन्दो लायोब्ला मोजां खौरां मोननो हागोन। बयजोंबो सिनायजानो हागौ। धोन खामायनो हानायनि लामा नुगोन। दिनैनि दिनाव खायसे सुबुंनिफ्राय नोंथांमोना मदद मोननो हागोन। मोजां मोनज्लायनायफोरनि थाखाय गाहाम सान। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। कन्या राशि। कन्या राशिफोरा थासारियाव लाभ खालामनो हागोन। खायसे बिथिङाव गावनि मुंखौ सिनायथि होनो हागोन। नखर संसारा मोजाङै बारलांगोन। नखराव हाबा एबा फिसाफोरनि जन्मजों सोमोन्दो थानाय मोजां सम बारलांनो हागौ। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथांस्रो। तुला राशि। तुला राशिफोरनि सुबुंफोरा सरखारि बिफानाव खामानि मावनाय सुबुंफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। गोबाव समनिफ्रायनो नखराव जाना थानाय जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै माबा मोनसे गोदान सोलोंनो मोननो हागौ। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि फरायसाफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजां फिथाइ थायगोन। खामानिनि बेलायाव थाबै फिथाइ थायहोनो हागोन। धोन बारायगोन। गमामायै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना खाफाल गोनां। हाबा जायै लाइमोनफोरनि थाखायबो साना मोजां बारलांगोन। सावस्रिया गोग्गोयै थागोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। धनु राशिनि फरायसाफोरा केरियार बिथिङाव जौगासारनो हागोन। नखर संसाराव खुसि बारायगोन। नोंथाङा दिनैनि सानाव ओरैबायदि सुबुंखौ लोगो मोननो हागौ जाय इयुन जिउआव मोजां खामानि होनो हागौ। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरा दिनैनि दिनाव खायसे बिथिङाव जेंनाजों जुजिनो गोनां जानो हागौ। नोंथाङा खायसेफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। फालांगियारिफोरा गोजाम लामाजों सोमोन्दो थानाय खामानियाव जौगासारनाय मोननो हागोन। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों ग्रे। कुम्भ राशि। कुम्भ राशिफोरनि थाखाय खामानि बिथिङाव गोबां नाजाथाबनाया गोनांथि। जब नागिरनाय सुबुंफोरनि बेलायाव जेंना नुजाथिनो हागौ। गोदान लोगोजों सिनायथि जालायगोन। सावस्रि बिथिङाव साबधान लाखिनाया मोजां। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि। मीन राशिफोरा दिनैनि दिनाव गोबाव समनिफ्रायनो नाजाथाबनानै नागिरनाय समखौ मोननो हागोन। गावनि साननाय हनायखौ थि रोखोमै लाखिनाया गोनांथि। नखराव गोरोबलायनाय फैगोन। सोमोन्दोआरि बिथिङाव गोथौयै सोमोन्दो बांहोनो थाखाय गावखौ थियारि खालामनाया मोजां। सावस्रिया एखे रोखोमै थागोन। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां, गोमो, गोजा। सानसेयारि फानजामुथि नायनो मोजां मोनग्रा आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैनिसिमबो दिनै 30 नभेम्बर 2025 नि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।